नै मा होनो लोगोफोर आं दिनैहाय मा होनो जोंनि खाथियावनो हाथाय जायो आरोना बेयाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय सासे लोगोनि दखानावहाय जिरायनानै दंफैयो आङो थान्दा जानो होननानै माने फैदों आरोना बिनि दखानावहाय जिरायफैदों आरोना माने दैज्लां बोथोरनि गस्लायाथ' गाननो गैला नालाय ओंखायनो दिनै दैज्लां बायनायनि गस्ला लांनो फैदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा नैबे लोगोनि दखानाव दङ नालाय ओमफ्राय लोगोनि माबाखौबो आं खोन्थाना होनोसै आरोना मा होनो बेनाबो चेनेल दङ फेसबुक पेजबो दङ इउटुब चेनेलबो दङ नै बेनानो नोंथांमोनहा बिनि चेनेलावहाय थांनानै नायनो हागोन आरोना मा होनो नैबे बिथाङाबो रायलायदोंमोन आरोना नाथाय मा खालामनो ओरैजा मा होनो माखासे मानसिफ्रा इदिनो सेन्टार जायगा नालाय मेथाइ दामदोंमोन नालाय ओमफ्राय आङो कपिराइट फैजानो गिनानै भइसखौ सोनानैसो होनाय जाबाय आरो दै लोगोफोर ओमफ्राय बिसोरो माने दखानावहाय मा बानायो होनबा मबाइल गाज्रि जानायखौ बानायो आरोना नोंथांमोनहा खाथि खालानिया सोर सोर बानायफैनो हागोन बानायोबा नै बेनो आरोना बिनि हासबेन्डआहाय लोगोनि हासबेन्डआहाय नोंथांमोनहा फैनानै बे दखानाव बानायफै नै बियो माखासे खोथा रायलायदोंमोन आरो दै ओमफ्राय नाथाय मा खालामनो आं भइसखौ सोनानैसो होनांबाय नालाय ओमफ्राय बिसिनि रायलायनायखौ जेबो खोनायासै नोंथांमोनहा